आरो बियो मोजां लक्षण जोंनि थाखाय जोङो ओरैनो देरहासार जाखासिगोन। मानगोनां हाग्रामा महिलारिसानि मोनसे पलिटिकेलि बिबुंथि नोंथांमोननि सेराव आं लानानै फैनाय जाबाय। लोगोसे मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बिटिसिआव दा समनि जाबायदि पलिटिकेल थासारि बे थासारिनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ जों खोनागासिनो दं, जेरावनोखि बे बाथ्रायानो जाहैबाय मा बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पार्टिखौ खौसे जानानै फैबाय थानाय आपकामिं 2025आव माने सिट रानलायनानै इलेक्सन गेलेनायनि बायदिसिना रोखोमनि बाथ्रा सावरायलायबाय दं होननानै जों खोनानो मोननाय जादों। नाथाय फैबाय थानाय समाव बे मोननै पार्टिया थारैनो खौसे जामारनानै इलेक्सन गेलेलायनानै फैबाय थानाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ दामारगोन ना दामारा बे फैबाय थानाय समावसो जों गासै रायजो राजानो फोरमान होसिगोन। बेखायनो जों दा समाव मोनसे बाथ्राखौ जों जेब्लायबो गोसोआव लाखिनांगोन। बे बाथ्रायानो जाहैबाय मा सोरबा पलिटिकेल लिडारनि जायखिजाया पलिटिकेलि टेकनिकेल बाथ्रा शेयार खालामनायाव नोंथांमोना गावबा गावनि बेसेनखौ ओरैनो ओइलाम दा खालाम। समखौ नेनानै था। रायजो राजानि लुबैनाया बबे मोनसे साइडआव बांसिन, लोगोसे जों गासै रायजो राजाफोरथ' दिनैनि समसिमहालागै जोंनि गासै पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरखौ खौसे जानानै बिटिसिखौ सालायनो थाखाय बिथोन होनायाव दिनैसिमबो मुखुब जानानै दङ। नाथाय माखासे बेनिनि गेजेराव ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर दं जायफोर पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि सिट पावारखौ गोमाजानो गिनानै बा गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव माबा मोनसे गाज्रि गोहोम गोग्लैगोन नामा बे खौसे जानायनि आन्दोआव बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ साननानै दिनैनि समाव माखासे पलिटिकेल लिडारफोरा बे खौसे जानायनि आन्दोआव बिथांमोननि पार्सनेलि माखासे पलिटिकेलि डिबेट जाबाय थानायखौ जों खोनानो मोनगासिनो दङ। जायखिजाया जियानो जादोला खौसे जानानै जुदि गभर्नमेन्ट दायोबाथ' मोजांनि बाथ्रा, जेराव बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जागोन। जायखिजाया मोनसे बाथ्रा बुंबावगोन आं नोंथांमोननि सेराव, बे बाथ्रायानो जाहैबाय मा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ मानिनांगोन जों बयबो। मानि थाखाय मानिनांगोन होनना बुंदों आङो, गावनि पलिटिकेल केरियारखौ लानायजों लोगोसे बिपिएफ पार्टिनि केरियारखौ बे पलिटिकेल प्लेटफर्माव माबोरैहाय स्टेन्ड खालामलांनो हागोन, माबोरैहाय आपग्रेड खालामलांनो हागोन, बे खामानिनि उन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लायबो माने स्ट्रंलि नांथाबबोबाय थायो। नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंबावगोन आङो, जेरावनोखि जोंनि बिटिसिआवल' नङा जोंनि गासै बर' हारिनि सुबुंफोरा जिमान जियानो जा पलिटिकेलनि बाथ्राखौ दसे दोनथ', जिमान जियानो जा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिखौ एसेब्लाबो माने खाथियाव मोननो लुबैनाय जिथु हाबदाब गोसो बयबो बर' फिसाफोरनाव दङ होननानै आं दिनैनि समाव बुंनो सानो। आरो बे बाथ्राखौ नोंथांमोना एक्सेप्ट नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। जेरावनोखि दिनैनि समावबो पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेराव जेरावनोखि बिपिएफ पलिटिकेल पार्टिनि बाथ्राखौ बुङो आङो, जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि थाखायनो दिनैनि समाव 80% माने ओरैनो रायजो राजाफोरा बिपिएफ पार्टिजों माने एटाच जानानै थाबाय थायो। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि मानसिखौबो पलिटिकेल लिडार खालामबोबाय जाय मानसिफोरानोखि थांनाय माखासे समफोराव जेरावनोखि गावनि पलिटिकेल केरियारखौ लानानै ना रायजो राजाफोरनि सेराव थांनानै माबा मोनसे पलिटिकेल बिबुंथि हैदों, ना रायजो राजाफोरखौ लाफानानै माबा मोनसे बाथ्रा सावरायदों, बेबायदिबो लिडार दं। आरो बै लिडारखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङानो सापर्ट खालामनानै सासे लिडारनिबो महर मोनहोदोंमोन। नाथाय दिनैनि जुगा एसे क्रिटिकेल जाबाय, जेरावनोखि मोनसे स्टेजआ थाबाय थाखाया। नै दा जिथु आपकामिं फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सन, बे बिटिसि इलेक्सना ओरैबायदि माने क्रिटिकेल पलिटिकेलि माने क्रिटिकेल गेम जानो थांगासिनो दं, जेरावनोखि माने बुहुत बुंनो थाङोब्ला जों टाफ जागोन। जेरावनोखि मेजरलि बुङोबा बिपिएफ इउपिपिएल आरो बिजेपि गेजेराव थागोन। बिजेपिआ जेरावनोखि फार्स्ट टाइम जोंनि बिटिसिआव इलेक्सन बिथांमोना गेलेनायाव बिथांमोना 9टा सिटखौ देरहानो हादोंमोन। अब्ला एसे साननो गोनां बाथ्रा। आरो लोगोसे बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पलिटिकेल पार्टिनिफ्रायबो बिजेपिआव जइन जाहैनाय माखासे सानैसो लिडारफोर दं। लोगोसे फैबाय थानाय आपकामिं 2025नि जा बिटिसि बिसायख'थि बिखौ जों एसेबां इजिबो जों लानो हाया, जेरावनोखि बैफोर माखासे क्रिटिकेल सिटुएसन आरो क्रिटिकेल फैबाय थानाय समफोरखौ माखासे इन्टेलेक्चुएल जोंनि हारिनि लिडारफोरा बा रायजो राजाफोरा हमदांनो हानानै बे बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै पार्टिखौ पलिटिकेलि ज' जालायनानै फैबाय थानाय आपकामिं 2025आव इलेक्सन गेलेनो थाखाय खावलायदों। लोगोसे बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पार्टिनि गेजेराव पलिटिकेलि गोरोबलायनायनि माबोरैहाय गोरोबलायगोन मा सिस्टेमाव बायदिसिना माने सावरायलायबाय थादों। लोगोसे बे सावरायलायबाय थानाय बाथ्राखौ जों गासै रायजो राजाफ्रा दिनैनि समाव जों खोनानोबो मोन्दों। नाथाय थारैनो बे बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै पार्टिया फैबाय थानाय समाव
ज' जालायनानै जोंनि BTC सरकारखौ दामारगोन ना दामारा बेखौ समासो जोंनो फोरमान होसिगोन। बेखायनो फैबाय थानाय समाव जों गासैबो बर' हारिनि बर' फिसाफ्रा स्पेसियेलि जोंनि न'खरखौ जोंसो हमथानांगोन नालाय, गुबुनखौथ' जों रावखौबो मोनखाया आरो गुबुनाथ' जारिमिन समनिफ्रायनो जोंजों जेब्लाबो हेंथा होबोखानायखा। बेखायनो जोंनो गावजों गावनि गेजेराव जों ज' जालायनानै जोंनि न'खौ जों फोसाबना लानो रोङाब्ला गुबुनाथ' मा जोंनि थोरसियावनो जाना थांगोन, जोंनि सिथ्लायावनो खिनानै थांगोन। बेखायनो गुबै दायित्वआ मा, गुबै मावनो गोनां खामानिया जोंनि गेजेरावनो थायो। बेखायनो स्पेसियेलि जों गावजों गाव माने इउनाइटेड जानानै फैबाय थानाय जिखुनु जाया खामानियावनो जों माने खामानि मावलांनांगौ आरोना। बेखिनिखौ आं गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आं गंग्लायै खावलायहरनाय थाबाय, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। 100आव 100% देरहासिगोन बेखौ जों नुगासिनो दं। हाजार हाजार बर' रायजोफ्रा जोंखौ मदद होनो होननानै ओंखारबोबाय। हाजार हाजार आदिबासिफोर, हाजार हाजार कच राजबंसिफोर, हाजार हाजार मुस्लिम, हाजार हाजार गार', राभा बयबो जोंनि BPF हान्जाखौनो माने हेफाजाब होनो होननानै ओंखारबोनायखौ जों दिनैसिमाव नुगासिनो दं। आरो इलेक्सनसिमहालागै आरो गोबां UPPL आरो BJPनि सोद्रोमा आरो मावथिफ्रा जोंनि दोलोआव हाबबावगोन होननानै जोंजों जगाजग जागासिनो दं। खोथाया बेनो, बिराद मोजां। मथथे BPF हान्जानि रिजाल्टआ 100आव 100% मोजां जानानै दं दासिमबो। 2020 सनाव जि बिसायख'थि जाबाय, BTC बिसायख'थि, बाहाय जुदिब्लाबो जोङो मेजरिटि मोनदों, सिंगल लार्जेस्ट पार्टि हिसाबै जों जादोंमोन। नाथाय जोंखौ सरकार दानो हायासै। खिन्थु प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL आरो BJP जि सरकार दाबाय आरो बिथांमोना बिसायख'थि सिगाङाव जिफोर रायजो राजानो बाथ्रा होदोंमोन, जों सरकाराव फैयोब्ला बेबायदि खामानिखौ मावगोन होननानै, बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै। साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, साख्रि होनो हायाखै। महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो फान्ड होगोन होनना बुंदोंमोन, बेखौ होनो हायाखै। गोबां बाथ्राफोर बिथांमोना बुंदोंमोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा BTCनि जिथु पावार फांसन बेखौ दोङोमोन, बिथांमोना बेफोरखौबो लाखिनो हायासै। आसाम सरकारनो बिथांमोना गथायबाय। बेखायनो रायजो राजानि गेजेराव गोबां दुखु मोननाय दङ आरो बिथांमोननि सायाव। आरो बेखायनो रायजो राजानिफ्राय जों मिथिनाय मथेब्ला बिथांमोनखौ जेरैखि जाया सरकारनिफ्राय बोख्लायनो थाखाय रायजो राजाफ्रा थाग थियारि जाखाबाय आरो। दा बेफोरखौ नायोब्ला जे BPF राजनिति हान्जायानो सरकार बानायनो हाथारगोन आरो माने थानोबो हागौ। माने आं दहाय बुंनाय बायदि जिहेथु बिथांमोना रायजो राजानि सायाव माने मोनसे बिसास गैलिया। रायजो राजा जे बिसोरखौ गाज्रि मोनबाय बेखौ बिथांमोना नुखादों। दा बेखायनो हयथ' बेबो मोनसे थानो हागौ। खिन्थु आं सानाखै जुदि गमामायैनो जुदि जाथिनि थाखाय सिन्था खालामदोंब्ला आरो BTC ओनसोलनि जौगानायखौ, सान्तिनि बाथ्राफोरखौ जुदि सिन्था खालामदोंब्ला बिथांमोना हयथ' सानदों जे सावरायनानै जुदि खौसे जुदि जायोब्ला गुबुन राष्ट्रीय जि राजनिति हान्जा बेनिफ्राय जुदि बारग'नो हायोब्ला, जों हारसिङै जुदि सरकार दानो हायोब्ला जोङो बेयाव जोंनि गांनाय उखैनायफोरखौ जों समाधान खालामना लानो हागोन। जोंनि गेजेराव गावजों गाव जि गाज्रि मोनलायनाय, एना एनि जानायफोरखौ फोसाबनो हागोन। हयथ' बिथांमोनाबो सानदों। जों आसा खालामदों बे जुदि मोजां साननानै जुदि फैदोंब्ला बे मोजां बाथ्रा। आरो जुदि माबा मोनसे गाज्रि साननानै जुदि फैदोंबाथ' बेथ' गाज्रि जागोन। जों मोनदांगोन बेखौ उनाव। अब्लाबो जों BPF राजनिति हान्जा हिसाबै जोंहा मोनसे जिहेथु लक्ष्य आरो उद्देश्य दंखायो सरकार दानायनि, जों बेयावसो दायो बांसिन जों गुरुत्व होदों। सावरायनायाबो जुदि जाबाय थायोबाथ' मोजां बाथ्रा। जों आसा खालामगोन BPF राजनिति हान्जानिफ्राय जों मालाबा बुङाखै जों सावराया होननानै। जुदि टार्म्स एन्ड कन्डिसनफ्रा मिलायोब्ला थिगानो दं, मोजां बाथ्रा। जाथिनि थाखाय मोजां जागोन, BTC ओनसोलनि थाखाय मोजां जागोन आरो। दा बेखौथ' जों सौआवनो बुंदों BTR एकर्डनि उनावहाय BTR एकर्डनि जुगिदि गोबां क्लजफोर दङमोन। दा बे सुक्तियाथ' एक्सुवेलि सान्थि सुक्तिमोन। खिन्थु जौगानाय बेलायाव माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोर लाबोगोन होननानै बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय दा बिथांमोना बे 5-4 बोसोर बारबाय, बाहाय बिथांमोना मोनसेबो बे अनुस्थान प्रतिष्ठानखौ बिथांमोना लाबोनो हायासै। आरो भारत सरकारनिफ्राय इतिमध्ये मोनसे क्लियारिफिकेसन होबाय, नटिफिकेसन ओंखारबाय जे बिथांमोना जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान लाबोगोन होनना बुंदोंमोन बे मोनसेबो जानाय नंलिया। इतिमध्ये आसामाव दंखायो। दा बेखायनो डाबल बिथांमोना होनो हाया होनना बुंखाबाय। गतिके बे सुक्तिनि जुगिदि जिफोर क्लज दङमोन, बे क्लजनि मादाव बे डेभेलपमेन्टनि जिथु बाथ्रा दङमोन बे मोनसेबो जानाय नंखालिया। दा बेखौ जुदि जाथिनि सार्थ'आव जुदि बयबो सानलायलायोब्ला रिजनेल पार्टियासो बेफोर समस्याखौ समाधान खालामनो हागोन होननानै जुदि जोंनि जाथियाव जुदि साननाया जुदि फैखांजोबोब्ला निस्सय BPF राजनिति हान्जाया हागोन। मानो होनब्ला हाग्रामा महिलारि दैदेननायाव
17 बोसोर सरकार हाग्रामाया सलायबाय आरो BTC एकर्ड बादिहै जिफोर मोननांगौ जिफोर मावनांगौ जिफोर पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेखौ फुल इमप्लिमेन्टेसन हाग्रामा महिलारिया खालामदोंमोन आरो